खुलुमबाय गोदान मोनसे पद्मिनी प्रिमियाम मिक्स पाट बिदि दखना लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैदों आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम होनबालायथ' भिडिअखौ दा स्टार्ट खालामनि पद्मिनीनिफ्राय दे कयेकटा बे कन्ट्रास्ट व्हाइटआव गोजा आगर लानाय बिदि जागोन रेड एंड व्हाइट कन्ट्रास्ट माने दुर्गा पूजानि अंजलिनि थाखाय बिराद बेस्ट आरो अंजलि होनायनि थाखाय गोजा एंड गुफुर बिदि गाननानै अंजलि होयो नालाय बिदि कनसेप्टआव बानायनाय आरोखि बे दखनाया रियेलाव साबसिन बिराद गोजा गोल्डन गुफुर बे मोनसे ओमफ्राय बे दुर्गा पूजा स्पेशल ओमफ्राय प्रिमियाम कयेकटा देखायनि प्रिमियामा एखे कालारानो सरि डिजाइना एखे कालारा एसे आलदा आलदा नैबे जाबाय क्रीम कालार नैबे क्रीम कालार दे क्रीम कालार ओमफ्राय जोमग्राखौ फुवारनानै देखायनि बे क्रीम बिदि मोनब्रै कालाराव दंखायो नैबे जाबाय क्रीम कालार ओमफ्राय गुफुर दङ नायदो नायनानै स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम 9101161281 आव WhatsApp खालाम क्रीम कालार दे क्रीम कालार ओमफ्राय नैबे जाबाय व्हाइट नैबे जाबाय व्हाइट white color white cream white nuri baby pink cream color also the white color white jagan di jagan dei aro be ang ganai badi bu dongkhayo ra ang dekhayni nebe nuri color जुमग्राखौसो उल्टां पुल्टां पेकिं खालामदों गथ'फ्रा कालारा बिदिनो जागोन दे जुमग्राया उल्टां पुल्टां पेकिं खालामनानै दोनदों आंबो नायाखै नालाय मालाबा बिदि भुल खालाय बे गथ'फ्रा मा जारलाहा এই যে बे जाबाय नुरि कालार ओमफ्राय जुमग्रायाव बिदि जागोन ओरैनो दा इनस्टेन्ट गैया बिदिनो देखायबाय आं सेम कालारावनो जागोन नुरि कालार क्रीम व्हाइट बे नुरि देखायबाय आं दा मोनसे जागा देखायनोसै आं बेबी पिंक बेबी पिंक बिराद बढ़िया बेबी पिंक स्क्रीनशट लानानै WhatsApp खालाम 9101161281 आव WhatsApp खालाम नैबे जाबाय बेबी पिंक बिदि ओमफ्राय आरो मोनसे दङ बेबी पिंक आं देखायनि बेबो मोनसे बेबी पिंक बेबो प्रिमियाम दे बेबी पिंक गन्डगल जाबाय दिनै भिडिअ आंना माने जिनिसफोरा मोजाङै माने जमा खालायनानै भिडिअ बानायनांगौमोन उल्टां पुल्टां जाबाय आंना नैबे जाबाय बेबी पिंक बिराद मोजां दे प्रिमियाम गोजा बेबी पिंक प्रिमियाम आरो मोनसे प्रिमियाम दङ आं देखायनि जुमग्राया दिगदारसो खालायो जुमग्राबा दोनबाय बे जाबाय स्किन कालारनिया ओइ येलो এনেকুৱা दखনাটো আনজনে তাতে আছে এক পিঠানিস থাকে नैबेयाव माने मोननै टाइपनि जोमग्रा दङ मोनसे कन्ट्रास्ट बे प्रिमियाम दे मोनसे गोथां कालारनि कन्ट्रास्ट ना ताते साइडआव নহয় এইটো কালাर মই পিন্ধাটো
itu dia जाबाय कन्ट्रास्ट दे बेबायदि कन्ट्रास्ट बे दख'नायावनो तारमाने बेयाव गोथांबो दङ नालाय गोथांबो दङ एजे ओंखायनो आंखि बेखौ आं कन्ट्रास्ट बानायबाय बिराद मोजां बेथ' नङा बेथ' कन्ट्रास्ट ओमफ्राय मोनसे सेम कालार मोनसे सेम कालार बेबो प्रिमियाम दे मोनसे सेम कालार स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम 910116128 WhatsApp खालाम बेना जाबाय सेम कालार सेम आरो मोनसे प्रिमियाम देखायनि आं बरिया बेखौ आं गाननाय बादिया बिराद बेरखायो आरोखि माने बे हाबा साबानि थाखाय हालदि रसमनि थाखाय बेस्ट जागोन बिराद मोजां कालारा येल्लो किन्तु प्रिमियामखौ एसे केयारफुली हेन्डेल खालामनांगौ दे बेखौ सुबा उनाव हेरि माबा खालामनांगौ आयरन बिराद मोजां कालारा एकदम ब्राइट येल्लो आं बे कालारखौ बिराद मोजां मोनखायो बिदि कालारखौ येल्लोइश कालार येल्लो एन्ड पिंक मिना मोजां बेबो जाबाय प्रिमियाम बेफोरा जाबाय प्रिमियाम नायदो मोजां फिनिशिं ओमफ्राय दा मिक्स पार्ट देखायनि हा मिक्स पार्ट देखायनि गोजायाव माबा लागायनाय गोसोमैना जा मोजां बेबो गोजा कालाराव गोजा एन्ड ब्लेक मिना ब्लाउज पिसआथ' थाखायो गासिबो पाट दख'नाफोराव ब्लाउज पिस सेट जायो दे बिदि जागोन गोजायाव गोजा एन्ड ब्लेक मिना बिदि बेबादि जागोन दे मिक्स पार्ट नैबे जाबाय माबा मुगा कालार मुगायाव मा होनो पार्पल लेभेन्डार पिकक डिजाइन बिदि जागोन दे बरिया एक्चुअली दामखौ खिन्था बिदि होननाया आं खिन्थानि माने दामखौ आं मानो खिन्थाया आंना प्रडाक्शन हाउस तो ओमफ्राय आंना माने हाजार पिस दख'ना दंखायो आंना हलसेलार्सबो दंखायो ओमफ्राय अल आसाम साप्लाइ ओमफ्राय मा जायो गासिबो जोंनि जायगानि थाखाय कस्ट माबा ट्रान्सपर्टेशना एसे आलदा जायो नालाय दामफोरा ओंखायनो सेम आं बुंनाय बायदि सेम जाया दे ओंखायनो आं माने एक्जेक्ट बुंनो हाया आरो दे आरो सोरखौ नांगौ आंखौ पारफेक्ट माने पार्सनेलि कन्टेक्ट खालाम बे 910116128 कन्टेक्ट खालाम नैबेया जाबाय मिक्स पार्ट जोमग्राखौबो देखायनि आं बेनावबो ब्लाउज पिस दंखायो बिदि जागोन दे ब्लाउज पिसाव माबा थायो पिकक थानाय बिदि ब्लाउज पिस नैबे जाबाय मुगा कालार मिक्स पार्ट ओंखायनो 910116128 WhatsApp खालाम आंथ' आरो बाहेरानिफ्राय लानानै फाना नालाय प्रडाक्शन हाउसआ आंनि ओंखायनो आं बांसिन हलसेल खालायो हलसेलनि थाखायनो आं दामखौ खिन्थानो हाया अपेनलि तो जोंथ' धेमाजि लखिमपुर गासिबो अल आसाम साप्लाइ तो ट्रान्सपर्टेशननि थाखाय बे प्रब्लेमा जाखायो अरजाया जेबो बयबो दा आजिखालि मिन्थिखायो तो जोंनि गसाइगावबो दंखायो दखान दा बङाइगावबो नेक्स्ट मान्थनिफ्राय खुलिगोन माने आजिखालि बिराद मेल्ला साजायनाय जिनिस थायो नालाय ओंखायनो थाब ओंखारा दखानफ्रावबो रेडि जागासिनो दङ फुजानि सिगां जागोन तो अफारफ्रावबो मोनगोन गासिबो बे जाबाय गोजा कालार दे गोजा कालार
91061281 WhatsApp खालाम नैबे गोजा मिक्स पार्ट मोजां बाबा बढिया फिनिशिं बिराद मोजां दे स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम नैबे मिक्स पार्ट मोनथाम मिक्स पार्ट ओमफ्राय दा ब्लेक मुगा मोनसे देखायो आं ब्लेक किस मुगा बिदि बढिया बेबो आं बिराद मोजां मोनदों बेखौ बढिया मुगा ब्लेक मुगा कन्ट्रास्ट व्हाइट मीना थानाय गसाइगावनि दखानाव मोनगोन बिराद मोजां स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम 9101161281 WhatsApp खालाम नैबादि कन्ट्रास्ट दे मुगा कन्ट्रास्ट मुगा विथ ब्लेक कन्ट्रास्ट आरो मोनसे इन्टारेस्टिंआ जाबाय मेरुन कालारा जे बिराद अर्डार फैदोंमोन बेखौ आरो बानायफिनबाय मेरुन बेबादिया बिदि आगरा मेरुननिया जबा आगरखौ आं बानायबाय दा एगेन सिगाङावबो बानायदोंमोन ना बे कालारखौ ओमफ्राय अर्डारा मेल्ला फैदोंमोन दा स्टार्ट जाबाय आरो मोनसे स्टकआ फुजानि थाखाय रेडि आरो मेल्ला स्टक फैगासिनो दङ फुजासिमावसो आं दा भिडिअ बानायगोन नैबे स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम 9101161281 WhatsApp खालाम स्क्रिनशट लानानै दे बे दखनाखौ मेल्ला बे दखनानि मेल्ला अर्डार थादोंमोन एक्चुअली ओंखायनो बानायबाय बे उल्टा जाबाय आगरा बिदि जागोन बिदिबा उल्टा जायो अरजाया दे मेरुन कालार रिस्टक जाबाय ओमफ्राय गोथां कालारनि आं माखासे देखायनि गोथां जाबाय माखासे आरो बासिना गोथां कालार गोथां मोनथाम मोनब्रै गोथां देखायनि हा गोथां कालार मोनब्रै बिदिखौ माने 12 मिनिट हमनो गोथां कालार मेहंदी दे नैबे ओमफ्राय जुमग्रा फुजानिफ्राय अफार सफार थागोन फुजानिफ्राय दा गैला कয়েকদিন उननिफ्रायसो अफारफ्रा सोलिगोन नैबे जाबाय मेहंदी कालार मेहंदी एंड पिंक बिराद मोजां बे कालारा ब्लेक मीना पिंक विथ ब्लेक मीना बिदि जागोन गासिबो मेहंदी आइटेम देखायनि हा मेहंदी आइटेम एबे जाबाय पिंक लागायनाय बे मेहंदी बेबादि जागोन दे आरो मोनसे मेहंदी बेबो मेहंदी कालार मेहंदी कालार प्योर व्हाइट एंड गोल्डन दे बिदि जागोन मेहंदी आरो मोनसे मेहंदी देखायनि मेहंदी को बेथ' सिगाङावबो देखायदोंमोन बेखौबो देखायबाय आं बेबो मेहंदी कालारनि मेहंदी लाइट थालिर बिलाइ कालार लाइट पिंक कालार खुलिनानै देखायनि बेखौ
स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम 9101161281 आव बिदि जागोन ओमफ्राय बिदिनो सेम मोनसे डिजाइन बेखौबो देखायनि आं बिराद मोजां दे गर्जियास कुल कालार आं बिराद फसायदों कालारखौ नायदो खाथिनिफ्राय जा फ्रेश कालार ना नो फ्रेश कालार कुल कालार मोनसे आरो मेहेन्दी दङ आरो मेहेन्दी बिदिनो मेहेन्दी नांगौ बेबो मेहेन्दी मोनसे साउन्ड मेसेजबो साउन्ड कन बेबो मेहेन्दी कालार मेहेन्दी एन्ड बेबी पिंक मिना बिराद मोजां बेबायदि कुल कालार बेबायदि मोजां कालार कुल कालार बेबो बिराद बरिया ओमफ्राय बेजोंनो लोगोसे मोनसे सेम बेबी पिंकबो दंखायो मोनसे बेखौबो देखायनि आं सेम मेहेन्दी थानाय बेबो जादों सुदे काली मामने बेबो मेहेन्दी तो नङा बेबी पिंक मेहेन्दी कन्ट्रास्ट बेखौबो आं बिराद फसायदोंलै जा कुल ना कालारा बिराद मोजां ना नायदो मोजाङै कुल कालार बिदि जागोन ओरैबायदि मोजां फ्रेश कुल कालार बेबी पिंक मोनसे आरो कुल कालार दङ पिच कालार बेथ' गरमनि थाखाय एकदम बरिया कालार गरमनि थाखाय व्हाइट कन्ट्रास्ट जोमग्रा स्क्रिनशट लादे स्क्रिनशट लानानै WhatsApp खालाम बेनो आरोखि प्रब्लेमा जाबाय आं बाहेरानिफ्राय लानानै फाना तो आं गावनि बानायनाय प्रडाक्शन हाउस ओंखायनो आं दामखौ खिन्थायाखै पार्सनेलि कन्टेक्ट खालाम WhatsApp खालाम आरो उइथ जोंनाबो आउटलेट दंखायो गसाइगाव दंखायो नेक्स्ट गुदुं बानायगासिनो दङ तो बेफोराव डाइरेक्ट लांनो हागोन बेनो पिच कालाराव व्हाइट कन्ट्रास्ट एकदम कुल गानबानो एकदम कुल मोनगोन गरम मोननाय नंखाया कुल कालार जा कुल ना बे मोनसे ओमफ्राय आपेल कालार मोनसे देखायनि बारा गोलाव जाबाय भिडिअआ दिनै उपाय गैया बे मोनसे थाब बानाय खालामनि आं बारा गोलावबालाय मानसिफ्रा एसे डिस्टार्ब मोनो ना उपाय गैया बानायबाय आं आपेल कालार दे थाब देखायनि आं बारा गोलाव खालामा एप्पल कालाराव एप्पल कालार उइथ माबा मिना मेहेन्दी एन्ड व्हाइट मिना बिदि जागोन खुलिनानै फुवारनानै देखायनो नङाबालाय हमनो हाया ना बिदि जागोन एप्पल कालार ओमफ्राय मोनसेया जाबाय नुरि कालार जाबाय नुरि कालार जोमग्रायाबो बिदि जागोन नुरि कालार कुल कालार बेबो माने एभारग्रीन कालार बयनाबो फेभरेट कालार नुरि कालारा बिदि जागोन दे थाब देखायबाय आं थाब जोबनोसै दा लास्ट मोनसे देखायनि मुगा कालार बेयावनो आं दिनैनि भिडिअखौ एन्ड खालामबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम इन्स्टायावबो फल' खालाम पेजावबो फल' खालाम इउटुबावबो साबस्क्राइब खालाम बेनो दे
बेयावनो दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों बाय बाय